बिसोरनो एखतियार होदों। बिसोरो थैजों नङा, मोदोमजोंबो नङा, मानसिनि गोसोजोंबो नङा, बबेखानि इसोरनि गोसोजों सारि जाबाय आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारि जानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बायदि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय। इसोरा बे फरायजानाय बाथ्रानि सायाव गावनि बोरखौ होथों। आमेन। बिफा बिसा आगोनासि सानदों सासेल' इसोर जोबाजासे बाख्नाय जाथों नोंनि गोथार मुङै आमेन। अननानै दाजिरायथ' गिदिर सान दिनैनि दिना, बेनिखायनो इंलिसखौबोथ' रोंखाबायना गोबाङानो दिनैनि दिनखौ मेरि क्रिसमास होननानै बुंदों। बेनिखायनो जोङो बयबो खेबथाम मेरि क्रिसमास होनगोन आरो बेनिफ्राय बयबो गावजों गाव गोजोननाय लालायगोन। दे खेबथाम मेरि क्रिसमास होनगोन। मेरि क्रिसमास, मेरि क्रिसमास, मेरि क्रिसमास। गावबो गाव गोजोननाय लालायदों होननानै जेसेबां मोनहा सलायो। जेसेबां मोनहा सलायलायो जाबायब्ला जिरायदो दे। दहाय हालुवा बुंदोङो खोथा बायग्राया, गुबुन जेबो सानखौ बोसोरसे मानि बोसोरसेयाव सानसे दंमोनलाय 365 days 365 सानफोर दं। नाथाय 65 सानफोरनि गेजेराव दिनैनि दिनखौल' जोंनि बे फान्थियावबो बाइबेलावबो बुंदों गेदेर सान, गेदेर सान। दिनालाय गुसुंसो जादों। गोजां बोथोरा दिननि भागा गुसुं, हरनि भागासो गोलाव। नाथाय बेखौनो दिनै जोङो बुंदों गेदेर सान। बे गेदेर साना जोबोद ओंथि गोनां बाथ्रा। मानसिफ्रा बुङो हेपि क्रिसमास, नाथाय जों बुङो मेरि क्रिसमास। हेपिल' नङा, मेरि क्रिसमास। बेनिखायनो हाथायावबो गोबां लिरनाय दं, हेपि क्रिसमासबो दं, मेरि क्रिसमासबो दं। आरो माब्लाबाबो नाथाय एक्समासखौ जाबाय, मेरि एक्समास नङा। बाजाराव मोनो बेबायदि साजायनाय मेरि एक्समास लिरनाय थायो। आं बुङो बेखौ दाबाय, मानोना बियो सुंद' माबायावसो लिरनाय। बेनिखायनो जोंनि माबाया एक्स नङा। बर'दिना एक्सब्लाथ' 2000 बोसोर जालांबाय, दाहालागै जोबलांसिगौ नङा होनबा? एक्स नाथाय एक्स नङा। Till today it is present. Till today it is relevant. दिनैबो बे गेदेर साना दं, जिसु सारि जानाया, आरो दिनैबो बे जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। संसारा जोबलांथों, अब्लाबो दिनैनि दिना जोंनि थाखाय गोनाङैनो जोबलांगोन, जोबजासे गोनाङैनो थागोन। बे जोबोद गोनां। मानोना दिनैनि दिनावसो गोदो गोदायनो इसोरा जेखौ परिकल्पना खालामदोंमोन, जे गाव दानाय मानसिफ्रा जेब्ला पापआव गारि लाग्राफोर जायो, पापआव गारि लाजोब्बाय, आन्दायलांजोब्बाय, इसोरनि हुकुमनि बेरेखा मावबोबाय,
गावजे सायख'नानै लादोंमोन इस्राएलफोरखौ बे इस्राएलफ्रा नाथाय गिदिर फोरेल नङामोन गिदिर फोरेल नङा गोरलै फोरेल एसेल'मोन बिसोरो जायनि फलाव मिसरावबो जोङो 6 लाखनिल' हिसाब मोनदों ना गिदिंनानै फैफिननाय समाव 6 लाख इस्राएलारिफोरखौ मसे हारुन आरो जशुआ मोना मिरियाम मोना बिसोरो दैदेननानै लाबोदों 6 लाख दा बेबायदिनो बिसोरो बांद्राय नङा जोंनि बर'फोरनिख्रुइबो खमसिन दं अनजिमाया दा बेबायदि उन्दै मोनसे फोरेलखौ इसोरा सायख'नानै लादों बर'आलाय 40 लाख दा ओरैनो थुलमुल हिसाबाव बर'नि अनजिमाया 40 लाख ओमफ्राय बिसोरो 6 लाखल' ना जोबोद गोरलैथार फोरेल नाथाय इसोरा बे गोरलैथार मोनसे फोरेलखौनो गोरलैथार मोनसे फोरेलखौनो लानानै बे गिदिर फोरेल बानायनो नागिरदों जेब्ला आब्राहामखौ बोर होदोंमोन इसोरा मा बुङा बेलाय आब्राहाम आं नोंनि फोरेलखौ नख्रानि हाथरखिफोर बायदि आरो सागोरनि बालाफोर बायदि खालामगोन जे हाथरखिखौ जोङो रावबो सानजोबनो हाया जे सागोरनि बालाफोरखौ जोङो रावबो सानजोबनो हाया बेबायदि अगनन अलेख हिसाब खालामनो हायै आं नोंनि फोरेलखौ फेहेरगोन बे जाहैदों इसोरनि परिकल्पना इसोरनि सिमां इसोरनि थांखि दा बेनिखायनो गोरलै फोरेलखौनो इसोरा सायख'नानै लादों आरो बेनिखायनो दिनै बे गोरलै फोरेलखौ इसोरा लाबोयै फेदेरबोयै दिनै गासै बुहुमनि अनजिमाया बेसेबां 122 crore भारतआव आरो गासै बुहुमावथ' दंबावो एसे बुरजा दिनै मानसि जाबाय नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो बे मानसिफोरनि गेजेराव दाबो 100 जननि गेजेराव साथामानो इसोरखौ साथामल' इसोरखौ मोनदों साथामनिख्रुइबो खमसिनबाव 100 जननि गेजेराव साथामनिख्रुइ खमसिनल' मानसिफ्रा जिसुखौ मोनदों बासायजानायखौ मोनदों अब्लाबो दिनै 6 लक्षनि बेसेबा डाबल जोङो दिनै एरबाय इसोरनि परिकल्पना मथे जोंनि इन्डियायावथ' माने 3% जायाखैना दाबो भारतआवबो 3% जायाखै ख्रिस्टानफ्रा खमसिन अब्लाबो बेखौनो भारत सरकाराबो गासै राजनीति हान्जाफोर आरो गासै फोरेलफ्रा थोर गियो बेखौनो थोर गियो जोबोद गिख्रङो ख्रिस्टानफोरखौ नुयोब्ला ख्रिस्टानफोरनि बाथ्राखौ खोनाब्ला ख्रिस्टानफोरनि बोलोखौ नुयोब्ला बिसोरो जोबोद गिख्रङो जुदि जोङो भारतआव गैयाब्लाबो 40% 50% जुदि ख्रिस्टानफोर जायोब्ला गासै भारतआनो बेलथायजोबगोन गासै भारतआनो बेलथायजोबगोन दिनै जेरैबायदि दं बेबायदि महर थानाय नङा गुबुन महर लागोन इसोरनि मावनायाव बेबायदि गोहोम दं इसोरनि मावनायाव बेबायदि बोलो दं बेनिखायनो बे खामानिखौ मावनो हाग्रा मावग्रा मानसिनि जोनोमानो दिनै जानायखाय बेयो जाहैदों जोंनि गेदेर सान बे जोंनि थाखाय गेदेर सान आरो बे गेदेर सानखौ जों 1 मास सिगांनिफ्रायनो साखि होबोदों माबोरै होदों 1 मास सिगांनिफ्राय बोरै साखि होदों जों नोंसोरो अबयसे हाथरखि सावा होनदां सावो बयबो न'खराव सावो दा बेयो माब्लामोन डिसेम्बर 1 होमब्ला 1 मास जाबाय बे 1 तारिख डिसेम्बरनिफ्रायनो
जिसु सारिनायनि साखिखौ प्रत्येक नखरानो गावनि न'नि गोजौआवहाय हाथरखि सावनानै जोङो फोरमान होबोदों जे जिसु सारिनाय समा जाबाय जिसु सारिजानाय समा जाबाय आरो बे जिसु सारिजानाय समा गासै बुहुमनि थाखायनो जोबोद गोनांथार गासै बुहुमनि थाखाय जोबोद गोनांथार मानोना जिसु सारिजानायनि सिगांनो बे बाथ्राया बुंजाखानाय दं जिसुआ जे सारिजागोन इसोरा जे संसारखौ बासायनो थाखाय सानसे बियो गावनि मानसिखौ थिनहरगोन बियो गासैबो पृथ्वीनि जेसेबांनाखि पण्डितफोर दङ बे पण्डितफोरा बेखौ मिथिगौ किन्तु सोर बेखौ बिसोरो मिथिया माब्ला जागोन बेखौ मिथिया बहा जागोन बेखौ बिसोरो मिथिया किन्तु बिसोरो मिथिगौ जे इसोरा सानसे बे संसाराव थानाय पापी फोलेरफोरखौ बासायनो थाखाय गावनि फसंजानाय गावनि हामजानाय गावनि गोसो जानाय सासे मानसिखौ बियो थिनहरगोन आरो बियो गासै संसारखौनो मा खालामगोन परिबर्तन खालामगोन गासै संसारखौनो बियो उल्टां फाल्टां खालामगोन जायनि थाखाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ सारि जाबाय जोंनि मुगानि हिसाबा सोलायबोबाय गोदान जाबाय जिसुनि सिगांनि बोथोरखौ जों बुंदों BC बिफोर क्राइस्ट ख्रिस्टनि सिगांनि बोथोर आरो उनाव जाहैदों आफ्टार क्राइस्ट जिसु जोनोम जानायनिफ्राय जों दा एडियाव दं जिसु सारि जानायनि सिगांनि समखौ BC होननानै बुंदों जिसुनि सिगांनि सम बोथोरानो सोलायबाय बोथोरानो गोदान जाबाय जिसु जोनोम जानाय लोगो लोगो मैयाबो मोनानि जे गाहाम बाथ्रा बेयाव आं बुंदों जे जाय मानसिफ्रा खोमसि दरसि दरलाब जायगाफ्राव जनानै दंमोन उन्दुनानै दंमोन जिउ खांनांदोंमोन जायफोरा जिबनाव जेबो भरसा गैया जेबो आशा गैया दिनैबो उखैनाय गाबोनबो गांनाय गाबोनबो नांलायनाय खमलायनाय दांलाय सुलाय जालायनाय होसोलायनाय मुगैलायनाय गोबां रोखोम अशान्ति बे बुहुमाव दङ दा बेनिखायनो दिनै बिसोरनि गेजेराव जेरैबायदि बेथलेहेम नोगोराव जोनोम जादों बेथलेहेम नोगोर बे बेथलेहेम नोगोरा बेबो जेरैबायदि इजराइल फोलेरा जोबोद गोरलैमोन जोबोद उन्दैमोन बेथलेहेमाबो मानसिफोरजों मुंख'जायै मोनसे उन्दै जायगासोमोन मानसिफोरजों मुंख'जायै मोनसे गोरलै जायगामोन बेथलेहेमा नाथाय बे बेथलेहेमाव थाग्रा मानसिफोरनो इसोरा स्रां होनो थाखाय खोमसिनि हादराव थाग्राफोरनि थाखाय स्रां होनो थाखाय इसोरा गावनि सासेल' फिसा जिसु ख्रिस्टखौ जोनोम होबाय बेनिखायनो बे बाथ्राखौ साखि होनायाव दिनैनि बाथ्रायाव जों मोनदों जहननि गाहाम खोथानायाव 14 पदआव बुंदों 14 पदआव मा बुंदों नायलाय बाइबेलाव मा बुंदों 14 पदआव बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय तारमाने बाथ्रायानो बेदराव सारि जाफैबाय जोंनि गेजेराव खामिफैबाय बाथ्रायानो बेदराव सारि जाबाय जोंनि गेजेराव खामिफैबाय बेनिखायनो बर'दिनखौ आरोबाव गुबुन मोनसे सोदोबजों बुङो इसोरखौ इमानुएल जिसुनि गुबुन मोनसे नामा जादों इमानुएल इमानुएल माने गाराङा एसे दिगदार जादों गुजुयो नाथाय जेबो खाफ ओंखारा बेबायदि उसुबिदा अब्लाबो जेबो नङा इमानुएल माने इसोरानो जोंजों लोगोसे थाफैनाय इसोरा जोंजों लोगोसे इसोरा आलादा नङा
माबा मोनसे मोनहासयै जायगायाव थाब्लाबो नुस' हायै जायगायाव थाब्लाबो बुजिस' हायै जायगायाव थाब्लाबो बे इसोरा जोंजों लोगोसे खामिफैबाय जोंजों लोगोसे खामिफैबाय माबोरै खामिफैखो जे बाथ्रा दंमोन जहननि 1:1 बाथ्रायाव नोंसोरो जुदि सोरबा नोंसिनि गेजेराव बाइबेल फरायनो जुदि थिय'लजिकेल कलेजाव थाङोब्ला नैबे जहननि 1:1निफ्राय 18 फरायनो 3 मास सम नांगौ 3 मास मोनथाम खमैनो बे जहननि 1:1निफ्राय लानानै 18 फरायनो थाखाय 3 मासनि बारा नांगौ जोबोद गोथौ बाथ्रा बेयाव थाखोमानानै दं बेनिखायनो बुंदों जाजेननायाव बाथ्रा दंमोन बाथ्रासो दंमोन आरो बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन आरो बे बाथ्रायानो इसोर माने इसोरा बाथ्रानि महराव जाजेना सायावनिफ्रायनो दं जों मिथिनाय बोथोरनि सिगांनिफ्रायनो दं इसोरा बाथ्रानि महराव बे बाथ्रायानो दिनै जहननो मिथिहोनाय बायदि नुजाहोनाय बायदि बुंदों बियो बेदराव सारि जाफैबाय बे बाथ्रायानो मानसि जाफैबाय बेनिखायनो बे 1:14 बाथ्राखौ आरोबाव जहना 3:16 बुंहैबावबाय मा बुंदों 3:16 जहन 3:16 सानडे स्कुलनि गथ'फ्राबो मुखस्थ' दंखायो जहन 3:16 बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बियो बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उफायै बायदि गुदिया थालांबायबाबो इसोरा संसारखौ बेसेबां अनबाय बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उफायै बायदि आरो जों गैयै गोथांखौ मोननाय बायदि हामबायसै इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय एसेग्राब अनदों बेसेग्राब अनदों गावनि सासेल' बिसाखौनो बियो दान होबाय बेखौ फोथायनायनि गेजेरजोंनो मानसिफ्रा जेन थैनो गोनां जाया नरकाव जेन गारजाया सैताननि खाख्रब जानायाव जेन गोग्लैया नाथाय मा बुंदों जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय बायदि इसोरहा जोंनो जोबनाय गैयै गोथांखौ होनो गोसो दं साफ्रोमनोबो सासेबो इसोरनि हिसाबनिफ्राय बाहेराव गैया No one is outside God's plan. इसोरा गावनि जेरेमिया नाबिनि दारैबो बुंदों जेरेमिया 29:11 नोंसोरनि थाखाय आंहा गिदिर थांखि दं खायदा खालामनाय दं बर'आ होनदों खायदा खालामनाय इंलिसाव बुंदों purpose I have a great purpose for you गिदिर थांखि दं बे थांखिया नोंसोरखौ सैहोनो थाखाय नङा नोंसोरखौ सैहोनो नङा नाथाय नोंसोरनि जिबनखौ लुखांनो थाखाय नोंसोरनि जिबनखौ दालांनो थाखाय नोंसोरखौ सासे मोजां मानिजाथाव अनजाथाव बोर होजाथाव मानसि खालामनो थाखाय जौगालांनो हाथावथाव मानसि खालामनो थाखाय आंहा गिदिर थांखि दं मानसि जाथिनि थाखाय साफ्रोमबोनि थाखाय God has a plan. No one outside the plan of God. सासेबो इसोरनि थांखिनिफ्राय बाहेराव गैया रावबो दाबुं गथ'फ्राबो फरायनाय समाव दाबुं इसोरा आंखौ अनानदां इसोरा आंखौ अनानदां इसोरा आंखौ नाजावनाय नङा होनदां इसोरा आंखौ मिथिया होनदां रावबो गोनो गोथो दाखालाम For everyone
दाजानाय सारिजानाय साफ्रोमबोनि थाखाय आरो बिसेस करे जायफ्रा सायख'जाबाय जायफ्रा जिसुखौ ख्रिस्ट' होननानै बाप्तिस्मा लाबाय बे जिसुखौ ख्रिस्ट' होननानै बाप्तिस्मा लानायफ्रा दिनै मा जाबाय बेखौ नैबे जहननिनो गाहाम बाथ्रायाव नोंसोर नायब्ला बाइबेल स्टाडि लायोब्ला फिट फोरोंनो हागौमोन नाथाय बर'दिननि मेसेजावब्लाबो आङो बुंदों 12 आरो 13 पदखौ नाय बाइबेलाव 12 आरो 13 जहननि 1 अध्याय 12 आरो 13 पद जायफ्रा जिसुखौ ख्रिस्ट' इसोरनि बिसा हुआ आरो बासायग्रा होननानै फोथायबाय जायफ्रा जिसुखौ ख्रिस्ट' इसोरनि बिसा हुआ आरो जोंनि बासायग्रा होननानै फोथायबाय बिसोरो खहा जानाय नङा जिबनाव आद्रि जानाय नङा जिबनाव नष्ट जानाय नङा नाथाय बिसोरो जोबनाय गोथांखौ मोनगोन आरो बिसोरो जिसुखौ ख्रिस्ट' होननानै फोथायनायजोंनो इसोरनि बिसाफोर जाबाय बेदरजों नङा थैजों नङा मानसिनि गोसोजों नङा नाथाय इसोरनि गोसो जानाय बादि जायफ्रा जिसुखौ ख्रिस्ट' होननानै फोथायबाय जेरै माथाइनि 16 अध्याय 18 पदावबो बुंदों जिसुआ सोलोंग्राफोरनाव सोंदोंमोन नोंसोर आंखौ सोर होननानै बुङो आङो सोर आं नोंसोरजों अरायबो लोगो दं आंजों लोगोसे उन्दुफाबाय आंजों लोगोसे जाफाबाय आंजों लोगोसे थाबायफाबाय आंनि साख्रि होनाय आंनि मावनायखौ खोनाबाय नोंसोरनि मेगनजों नुबाय दानिया नोंसोर आंखौ सोर होननानै सानो आङो सोर आङो मा नोंसोरनि थाखाय आङो सोर बाइबेला लिरदों माथाइनि गाहाम बाथ्रायाव पेटरा बुंबाय नोङो ख्रिस्ट' गोथां इसोरनि बिसा हुआ नोङो ख्रिस्ट' गोथां इसोरनि बिसा हुआ जिसुआ बुंबाय ओ पेटर नों बे बाथ्राखौ नोंनिफ्राय बुङाखै दे नोंनि बुजिनायजों नों बुङाखै नोंनि फोथायनायजों बुङाखै नोंनि मिथिनायजों बुङाखै नाथाय आंनि सोरगोआव थानाय आफा इसोरासो नोंनो फोरमायदों बे बाथ्राखौ बेनिखायनो नोङो दिनै आंनि गुबै सिनायथि ट्रु आइडेन्टिटि नैबे ट्रु आइडेन्टिटिखौ नोङो दिनै फोरमायबाय अब्ला जिसुआ सोर जिसुआ ख्रिस्ट' आरो गोथां इसोरनि बिसा हुआ आरो बियो मा संसारनि बासायग्रा दा नैबे बाथ्राखौनो जहननि 1 अध्याय 14 पदावबो बुंबाय 12 पदाव बुंबाय जायफ्रा बेखौ फोथायगोन बिसोरो इसोरनि बिसाफोर जाबाय जों जुदि जिसुखौ फोथायनानै नाजावबायब्ला बाप्तिस्मा लाबायब्ला जों इसोरनि बिसाफोर जाबाय जों बयबो इसोरनि फिसाफोरजों दा इसोरनि बिसाफोरनि थाखाय इसोरनि थांखिया बेनो जे नोंसोरनि गोथांनि थाखाय नोंसोरनि जौगालांनांगौनि थाखाय नोंसोरनि गोबां जोरनांगौनि थाखाय गोलाव जिबननि थाखाय आं नोंसोरखौ सायख'बाय नामदांखा जानो थाखाय बयजोंबो मिथिसार जानाय बयजोंबो मानिजानाय बयजोंबो गिख्रंजानाय मोनसे फोलेर आं नोंसोरखौ दागोन बेखौ आब्राहामनो बुंनाय बाथ्राखौ बुंबाय सागोरनि बालाबादि नख्रांनि हाथरखिफोर बादि आङो नोंसोरनि फोलेरखौ फेहेरगोन आरो दिनै मानसिनि हिसाब गैया एरगासिनो दं जामलांनाया जोबोद खम जायनि थाखाय दिनै बुहुमानो जायगा थोलिया चिंद्रायाव जादों नायदो बुहुमा जायगा थोलिया मानसिया एरलांगासिनो दं जामलांनायखौ दिनै डाक्टारफ्रा मेडिकेल साइन्सआ खमायलांगासिनो दं ना गोख्रै थैनांगौखौ हमथायो डाक्टारफ्रा अब्लाबो जामलांदोंबो किन्तु एरलांनाया बांसिन बेनिखायनो संसारा जायगा थोआखैसै इसोरनि बाथ्रायाथ' जाफुंखानांगौ सागरनि बाला
नख्रांनि हाथरखिफोर बादि बेनिखायनो लाइमोन जोहोलावफोरखौ आं जेब्ला 2010 आव बिदाय मोनदों डायसिसनिफ्राय आङो डायसिसनि इयुथफोरखौ बुंदों लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ आंनिफ्राय जोहोलावफोरनि थाखाय बुंनो गोनां बाथ्राया बेनो दानिफ्राय नोंसोरो नख्रांनि हाथरखिफोर बादि जानानै जोंनि डायसिसआव स्रां होनांगौ नख्रांफोरनि हाथरखिफोर बादि जानानै जोंनि डायसिसआव जोंनि गिर्जायाव नोंसोरो स्रां होनांगौ हाथरखि बादि जोंनांगौ फाथैबारि मण्डलिनि जेसेबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर दं नोंसोरो जोबोद बेसेन गोसा मानसिफोर जोबोद बेसेन गोसा गथ'फोर गावनि लाइमोन जिबनखौ नोंसोरो खहा दाखालाम नष्ट दाखालाम आद्रा खिद्रा दाखालाम सुंद' दाखालाम गावनि जिउखौ गावनि आखायाव दाला माने जोंहा एखतियार गैया गावनि जिउखौ आखायाव लानायनि जोंनि जिउआ इसोरनि आखायावसो इसोरा नोंनि जिउनि थाखाय नोंनि जिबननि थाखाय गेदेर थांखि दं दानि बे गोरलै समनिफ्रायनो बेनिखायनो जोङो गिर्जा जानानै मण्डलि जानानै जों जोथोन लायो सानडे स्कुल खालामो सानडे स्कुल फोरोंग्रा दं दा सोर हारसिङै ना स्टुडेन्टफ्रा साबसे जायो ओरैनो राउन्ड फिगार 50 20 जन आच्छा दे हामबायसै नांबावगौ नाथाय नांबावगौ सानडे स्कुल होनब्ला गथ'फोरल' नङा नैबे रं कनसेप्टखौ नोंसोरो गारनांगौ सानडे स्कुल होननानै बुंबा गोरलै गोरलै गथ'फोरल' नङा एलपि स्कुलनि गथ'फोरल' नङा बेनिखायनो आङो जोबोद दुखु मोनो जेब्ला गथ'फ्रा हाई स्कुलाव थाङो हाई स्कुलनिफ्रायनो नागारनो नागिरो सानडे स्कुलखौ कलेजाव थांबावबाथ' गावखौ गिदिर मोनो दुखु दा मोनदे आं रायाखै खिन्थु बेबादि जायो कलेजाव थांब्ला जों कलेजाव फरायबाय मान सानडे स्कुल नांबावगौ नङा सानडे स्कुला थैजासे थायो थैजासेसिम सानडे स्कुला थायो बेनिखायनो जोंहा गुबुन गुबुन सेक्सन जानो हागौ फोरोंग्राफ्रा गुबुन गुबुन मास्टारफोर थानो हागौ गोरलै गथ'फोरनि थाखाय बिसिनि माबायाथ' मास्टाराथ' आलादा नांखागौ गोरलैफोरनि थाखाय लाइमोन जोहोलाव जायफ्रा गोजौआव थाखोआव थांबाय हाई स्कुल लेभेलनि थाखाय गुबुन कलेज लेभेलनि थाखाय गुबुन इउनिभार्सिटि लेभेलनि थाखाय गुबुन सानडे स्कुलनि मास्टारफोर थानांगौ सानडे स्कुला गोरलै गथ'नि नङा नाथाय देवबार दिनाव इसोरनि बाथ्राखौ सोलोंनायनि मोनसे स्कुल देवबार दिनावबो इसोरनि बाथ्राखौ सोलोंनायनि मोनसे स्कुल मेघालयआव थां शिलंआव थां नुगोन सानडे स्कुला मा जिनिस सानडे स्कुल होननानै बुंब्ला उन्दै गथ'ल' नङा बेनिखायनो सानडे स्कुलनि मिनिस्ट्रिया जोबोद गोनांथार लाइमोनफोरनि मिनिस्ट्रिया जोबोद गोनांथार दा बेनिखायनो जोङो जेन जिसुखौ ख्रिस्ट' होननानै सिनायनो सोलोङो जिसुनियाव जोबनाय गैयै गोथां दं होननानै जों मिथियो जिसुआ जोंनो जिबनाव जौगानायखौ लाबोयो जोंनो गोजोननायखौ होयो जोंनो बासायजानायखौ होयो गोजौ थाखोआव जौलांनाय आङो जेब्ला गामि माने गोथौ गोथौ गामियाव थाङो सम सम जेरै थांनाय बाराव आङो थारायबारि फुलुगुरि होननाय मण्डलियाव थांदोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव जायगा दैया गासैबो मा आयरन गोनांसो दैया आयरन गोनांसो गासैबो मा जाजोबो गोमो जाजोबो दैयानो हाथाय मानजि जाया सि सुजाया अब्लाबो बेखौनो सरनानै खुनुरुखुम जिउ खाङो मोब्लिब बाथि गैयामोन नैबे थांनाय डिसेम्बरनिफ्राय सिमोननि डिसेम्बरनिफ्राय जानांगौमोन दा फैदोंना फैयाखै आं बुंस'नो हालिया थांनाय डिसेम्बरावसो लाइनआ गायसननांगौमोन दासिमाव लाइनखौ मोनदोंना मोनाखै आं बुंनो हाया कारेन्ट गैया दै गैया बै सलार बाथि फिसा फिसाखौ लानानैनो बेजोंनो बिसोरो न'खरखौ सालायो खिन्थु गथ'फ्रा फरायनायाव जौगागासिनो दं
ल' फरायग्रा मानसिखौ आं मोनबाय LLB बियो फाइनाल होगासिनो दं LLB नि उनाव LLM मास्टार डिग्री लागोन आयेनाव बेबायदि मानसि दं PhD फरायनाय मानसि दं आरो बिनिफ्राय इन्जिनियार जानाय मानसि दं CIT फरायलायनानै बेबायदि गोथौ जायगानिफ्राय आंहा गोबां गिदिर रंजानाय जादों आरो दिनै गोबां फिसौफोर दं आंहा आंनि जोनोमनिफ्राय नङाब्लाबो दिनै इसोर आंनो गोबां फिसौफोरखौ होदों दाखालिसो सानै फिसौफोर डक्टरेट सानैखौ हाबा होनाय जाबाय डक्टरेट फरायनाय हिन्जावाबो डक्टरेट फरायनाय हौवायाबो डक्टरेट फरायनाय आरो बेबायदिनो दंबावो गोबां हिन्जावसा गथ'फोर PhD खालामगासिनो दं MA खालामगासिनो दं जोंनि फिसाफ्रानो MA खालामगासिनो दं जे क्वालिफिकेशनखौ फोरोंग्रा जानो थाखाय नांगौ कलेजफ्राव फोरोंहैनो हानाय इउनिभार्सिटिफ्राव फोरोंहैनो हानाय बेबायदि डिग्रीखौ लानांगौ चेलेन्जिं जायजोंहाय नोङो गावखौ गोजौ लेभेलाव दिखांनो हागोन खालि सिम्पोल माबाखौल' फरायनायनि आन्थाल' बिषयफोरखौ लानो नाङा आच्छा बियो फरायनायनि लामायाव थांबाय अन्नानै गावखौ रावबो बेसेन गैयै दाम गैयै दाखालाम आरो गावनि जिबनखौ गावनि आखायाव दाला नोंनि गोसोबादि नोंनि जिबनखौ सालायनो नाङा नोंनि जिबनखौ इसोरनो गथायनानै हो Let God decide about your future. Let God decide about your future. नोंनि भबिष्यतखौ इसोरासो जेन बासियो इसोरासो जेन थिक खालामनो हायो Give it to God. Give it to God. इसोरनो हो नोंसोरो उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफाया बेखौनो फोरों आङो जोबोद रंजायो लोगो लोगो दुखुबो मोनो दिनै आरो गाबोन गोबां इंलिश स्कुलफोर जाबाय इंलिश स्कुलफ्राव एडमिशन होसै जोंनि बिमा बिफाफ्रा आरो बांसिन बिमाफ्रा मा खालामो स्कुलाव थांनायावबो आखायाव हमनानै लांगोन स्कुल गब्लाबो आखायाव हमनानै लाबोगोन मनायाथ' इंलिश मिडियामाव फरायनाय गथ'फोरनि मनाखौ बे गोरलै गथ'फ्रा हरनो हाया बिमाफ्रा थांफायो मानसि फाथाय हरनांगौ जायो खिन्थु आं बुंदों बिमाफोरखौ नोंसोर ओरैबायदि गोसो होदों गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय हाखु दाखु ड्रेस आप खालामबाय मा खालामबाय बिनिफ्राय जाहोनांगौ लोंहोनांगौ लांबाय खिन्थु इसोरखौ गोसोखाङा हाखु दाखुल' खालामो साजायनानै लाङो लेखा थेखाखौ सोनानै लाङो नाथाय इसोरखौ अनसाया रावबो प्रार्थना खालामा गोबां सभायाव आं सोंबाय बिमाफोरनियाव जेब्ला नोंसोरो गथ'फोरखौ स्कुलाव दोनलांनो थाखाय थाम थिम खालामो इसोरखौ गाबज्रियोना नोंसोरो प्रार्थना खालामोना इसोरनो गथायोना सासेबो बिमा उत्तर होनो हायाखै माने खालामा we forget God इसोरखौ बावो जों इसोरखौ गिब्लासो गियानखौ मोनगोन इसोरखौ गिनो फोरोंनांगौ इसोरखौ सिनायनो फोरोंनांगौ इसोरखौ मिथिनो फोरोंनांगौ इसोरजों नांथाबनो थानो फोरोंनांगौ अब्लासो नों जे गथ'खौ स्कुलाव लांनो नागिरदों बे गथ'नि भबिष्यतआ जोबोद मोजां जागोन जायफ्रा इसोरनियाव नांथाबनानै फरायो बिसोरनि रिजाल्टफ्रा जोबोद मोजां जायो बेनिखायनो इसोरखौ दाबाव आरो दिनै बेनिखायनो इसोरा जोंनो गावनिनो सासेल' फिसा जिसु ख्रीष्टखौ दिनै जोनोम होबाय आरो बे जिसुआनो गालातियानि बिजाबावबो जोङो नायोब्ला नुनो मोनो 4:2 4 पदसिमाव जेब्ला सम जायो इसोरनि प्लान मथे इसोरनि थांखि मथे बे गावनि फिसा जिसु ख्रीष्टखौ थिनहरबाय गालातियावबो फराय सम जानाय बादि गासैबो इसोरनि सम बादिसो जायो मानसिनि जोनोमाबो इसोरनि सम बादि जायो हाबा जानायब्लाबो इसोरनि सम बादि जायो थैनायब्लाबो इसोरनि सम बादि जायो बेखौ इसोरनिफ्राय सेनानै गावनि खालामनो दानाजा दिनै बेबायदि जोंनि जिबनखौ दैदेनग्रा सासे बासायगिरि सासे सोरजिगिरि सासे जोंनि जिउखौ जोथोन लाग्रा
मानसियानो दिनै जोनोम जाफैबाय जायहा गासैखौबो गोदान खालामनो हागौ बेनिखायनो पाउलाबो गांनैनि करिन्थ 5 अध्यायनि 17 पदआव बुंदों जायहा जिसु ख्रीष्टखौ फोथायो जायहा ख्रीष्टनियाव दं बिसोरो गोदान दाजानायफोर जायहा जिसुनाव थागोन जायहा जिसुखौ ख्रीष्ट होननानै फोथायगोन बिसोरो गोदान दाजानाय they are the new creations गोदान दाजानायफोर जों गोदान मानसि जायो जुदि जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै बेनियाव नांथाबनानै थायोब्ला नाथाय जोंनि संसारनि जिउ खांनायाव जेब्ला संसारा जोंखौ बेस्थ खालामै इसोरनि उपस्थितिनिफ्राय बोखारनानै लांजेनबाय गिर्जाखौ खेबसे हाबनो मिस खालामजेननो हाबाय प्रथम बाराव दुखु मोनगोन द्वितीय बाराव लाजिगोन तृतीय बाराव बेयो एसे बानाय फैजेनसिगोन संसारनि बेस्थताया संसारनि बिजनेसा बेखौ बोगोन दिनै बिदि खालामनांगौ आमोखानाव थाखा लायथारनांगौ आमोखानाव बेबायदि खालामथारनांगौ दिनै एखेबारे बे प्लानखौ आं पास खालामनानै लाथारनांगौ बे देरसिन जानोसै इसोरखौ बावनोसै इसोरनि लिंनायखौ खोमा माथुनानै दोननोसै संसारनि लिंनायखौ दाम गोनांसिन खालामनोसै बेनिखायनो जोङो संसाराव गोसो होनानै थाङो नाथाय नों जे खामानिखौ मावगोन बेयाव जुदि इसोरनि बोरा थायोब्ला बेसे साबसिन जायो नों मावनाय खामानिनि सायाव जुदि इसोरनि बोरखौ लानो हायोब्ला नोंनि खामानिया बेसेबां जे उन्नतिसिन जागोन जायनि फलाव दिनै मानसिफ्रा इसोरा बिदों 10% 110 बाखौल' इसोरा बिदों 90 थाखाखौनो जोंखौ लानो थिनदों 10 थाखाखौल' इसोरा बिदों किन्तु दिनै ओरैबायदि मानसिफोर दं इसोरखौ फोथायग्राफोर दं इसोरनि थाखाय मावग्राफोर दङ 90 थाखाखौ बिसोर इसोरनो होसै 10 थाखाल' गाव लासै उल्था 90 थाखाखौ इसोरनो होयो 10 थाखाखौल' गाव लायो बेबायदि बोर मोननाय मानसिफोर ओंखारबाय इसोरनो दान होनायजों बेनिखायनो इसोरनो 100आव 10 थाखा होनाया जेबो लस गैया बेयो नोंखौ नोंनि धोनखौ बे फेहेरनानैसो होयो नोंनि धोनखौ फेहेरनानै होयो बेनिखायनो नोङो जेरैबायदि होगोन इसोराबो नोंनो बेबायदिनो होगोन नों इसोरनो जेरैबायदि होगोन इसोराबो नोंनो बेबायदिनो होगोन जों जुदि गिर्जाखौनो हाबनो आला खाला खालामोब्ला बाइबेल फरायनो जों जुदि गोसोखौनो होनो गोसो गैयाब्ला बहा दं जोङो बेखौनो जुदि खेयाल लानो रोङाब्ला इसोरा माबोरै जोंनो बोर होनो हाउ काम माबोरै बोर होनो गोसो जागोन इसोरालाय बिसोरो आंनि बिजाबखौनो गैया बेखौनो फराया जेराव आंनि जोबनाय गैयै गोथांनि बाथ्राया लिरनाय दं आंनि थांखिफ्रा जे बिजाबाव लिरनाय दं बेजों नोंसोरो सोमोन्दो गैया बेखौ नोंसोरो अना बेखौ नोंसोरो मानिया मान होआ नोंसोरो फराया बेवजा जानायनि 11 पदखौ फराय थेनर जानायनि 3:23 पदखौ फराय बे मोननै पदखौ फरायनानै नायग्रो नोंसोरो बेवजा जानायाव बुंदों जायहा नाबिफोरजों बुंजानाय बाथ्राफोरखौ नाबिफोरनि दारै बे बाइबेलाव लिरजानाय बाथ्राफोरखौ जायफ्रा फरायगोन मोनफ्रोमबो बोसोनखौ मानिगोन फोथायगोन गोसोआव लागोन मानिगोन बेबायदि मानसिफ्रासो बोर होजाग्रा बेखौ नुजाजानायनि 1:3 पदआव बुंदों थुनजानायनि 3:23 पदआव बुंदों जायफ्रा नाबिफोरनि बुंनाय बाथ्राखौ फोथायनाय नङा जायफ्रा बाइबेलाव लिरजानाय बोसोन